नावकाटा पार्कआव बेरायफैदों नै दसे। बिदि नुयो गोजौनिफ्राय फार्स्ट टाइम। बेलासिनि बेरायफैबाय आरोना गासिबो नै दसे। फार्स्ट टाइम नावकाटा फार्स्ट टाइम ओरैबो फार्स्ट टाइम। हाब बहुत बढ़िया फार्स्ट टाइम ना ओमफ्राय माबाफोरखौ मा होनो मोजां मोननायफोरखौ लाना फैयोबा बहुत गोजोनगोन। बिबार बारि दं बेना ओरै ओरै देखायहरनि र' बिराद मोजां आरोना ओरै नै ओरै फुलजोबनाय सेस बरिया। Wow, very nice. देखाय देखाय wah reels mana masa mau gimana lah ओरै बिराद मोजां। Terus mana mulai di मोजां आरोना बेरायनो नावकाटा नामा बेरायनो मोजां बहुत मानसि दं आरोना सिख्लाफोर सेंग्राफोर होंगो दोंगो आथिं जों नै बिराद मोजां आरोना बेरायनो बेलासिनि सेंग्रा सिख्ला नुखायोलै उन्दैफोर दं आरोना पुरा उन्दैफोरबो दं बिराद मोजां नुयो नै बेनिफ्राय नै भिउखौ बुरा नुखायो दा नुबाय आयै नायलाय कमेन्टआव बुंलायदो आरो ना माबायदि नुयो नै जेबो नुखायो लाबखौ फाग्ला बायदि फाग्ला जालायसै आं मालायनि दलालै मोजां आरोना बेरायना मोजां मोनदों बेलासिलायबाय मोजां मोनदों गाइसमोन बेरायफैनानै बेलासिनि
फुरा बिबारजोंनो बुंफबनाय आरोना नैबे नायदो ओरै माबादि सिनारिफोरखौ थांबाथावथाव आरोना बे जायगायाव हाबबाथाय बेलासिबाय आरोना जों दा बेनिफ्राय थांफिनसिगोन ओमफ्राय थांबाथावथावथार आरोना जायगाया ओमफ्राय नै जोंना माखासे लोगोफ्रा उन्दुलाजोब्बायसो हनै बिसोरो गैला उन्दुलाजोब्बाय आरोना हनै सासेयाबो उन्दुबाय जोंहा फेनायसो साइसफ्रा जों बेनिफ्राय थांफिनसिगोन आरोना दा गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट साबसक्राइब खालामनानै होलांदो आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनो नालाय